ओइ मा नायबाय दं नोंलाय? है इस्टे माबा फट' नायगासिनो दं। आं मोसौ दोस्लायना फैनि नों दसे थाथ'। दे जागोन दे। ओइ दाखालि ना बावगारना खिन्थु। दे बाबा दे। उफ दिनैलाय माथो बोथोरा सेक्सिथारलै हेब्बि गरमखालै। आयदाय बारबो गैया मा एसे गरमलै फाग्ला बोथोरालाय मोसौखौ दोस्लायथ'लालां दा दसे उन्दुनानै दोस्लायसिगोन आं। उफ आयदे आया टाइमालाय माथो 3टासोआनो जाबायसं। मोसौ दोस्लायग्रा मा बाल दाबो मोनफैलाब्रा फनखौनो खालामनांसिगोनलै। आया फनाबो नाङा माथो। आया फनानो नांला माथो। फनानो नांबा मा खालामनाय गाहाम जागोन टाइमाथ' जाबायानो। सुवादालाय बावगारबायसो नामाब्रा। है जानाय नङालै बिदि थाबाय थाबा जायगायावनो थांना फैथारनोसै आं। है आथुरावलाय सोर सैमा फिसाया फन खालामलायखैब्रा। ओइ हेल' लाबाय बोरमाखो। ओइ थेबआनो गैया सं बोरमा सेलायग्रायानो दासो नागिरनो थांगासिनो आं सैमाखो। दे दोनथ'। ओइ साइडआव ओइ खनायाव गेम गेलेनायाव मा डिस्टार्बब्रा मा साइडआव ओइ नोंदोबो जायालै होदोब्रा दे है ओइ र' दे होबाय अ हा हेभि सलिडलै माथो। आं नायफोरखौ नुबा माइनानै बेलेगावसो थांग्रा जाबाय माथो। ओइ गोब्राया जालायबाय एनि खनायाव ओइ भाइ र' ओइ सुवादा हटस्पटमोन ना मा जालायखोब्रा। थाङाबामोनलै माथो। मा जाखो हेब्बिलै मानो लेंहरदोंमोन मा जाखो। है आइसदोबा मा जाखो वाट नाया मानो हे मोजाङानो माला बेफोरखौ नायबाय थानानै मा जानोब्रा जों सिंगेलालाय एख' खामानि मावा भाइरेल जाखांनाय बुस्थुसो। जाथारलालै गथारसिगोन आयदै salah sima doi. Salah sima एफा मोजां उन्दुनायाव मोजांसो होनदों नों बिगुरसो होनबावदो नों एफा मोजां माला सिमां मोजां नुनायाव डिस्टार्बनो साला बान्दर बायदिसो बारखांबावदों नों साला। ओमफ्राय खोथाया मामोन? खोथाया मामोनसो होनबावदो साला सुवादा। दाखालि जों सानैजों मा रायलायामोन? जोंबा मा रायलायदों? ओमफ्राय मा रायलायमोन? ओरै फै बुरबक। दिनै रुबार नङा दाखालि खानाजों रायलायनाया मा जाखो?
मानि खानामोनलै दिबेसाव अनखि जानायनि दाखालि बोरमा सेलायनो लेंनाया मा जानाय ह बावदोसो आङो साला सुवाद थौ ओमफ्राय बेखौनो बेबादि सोबालायना खिन्थानांबाय मोजां मोसौ खिन्थानांगौब्रा फुननिफ्राय बेसे गोबाव जाफैयो नोंनियाव थु मोसौबो दोस्लायलायलां